sumutigano public pa niya sana guys. Hi guys, ani angni taman duखु जागासिनो दं guys. आंनि बाहाय जावो हागानानै खारबाय guys थ' मगन मुदियानो अखरलायासै guys. sumutigano public pa niya sana guys. बेनिखायनो जारा बागलासो जाबाय आं खानायफोराबो माबा मोनसे जाजोब्बाय गाइस बेखौनो हिनजाव माबायाबो थानांगौ आहा गाइस 50 फट' माबा माबि अजन दंसो बुंबाबो बाज्रुमनो होनब्लाबो गियो थैनो आरो हिनजाव मोनगोल'ना थायो हिनजावफोराबो नायफिनाबो कमेन्टबो होआ हिनजावफोरा कमेन्ट हो हिनजावफोर माबा माबि गाइसफोर सोरबा फन पोस्टनो लुगैगोन थानिथ' एसां समाय लाज्लायदोंमोन खि दांनानै बेलाबो जों खानाया समाय लाज्लायदोंमोन गाइस आंखौ बे हागारलाङा होननानै आं नोंखौ मोनाबोला थैगोन माबा माबि होननायदोंमोन गागायनो एबार फुरनो खानजालाय लांबाय बेलेग माबा माबि होननानै बेनो आइफन माबा माबि नांगौनो आं होनोनो हाया गाइस आं बाज्ल' दनि आरो गाइस बाज्ल' दनि आं बेखौ मोनोबोला थैगोन आं गाइस बेसेबां गोजौ थैनोबो गिनाय नाङो गाइस आं थैदनि आरो आरे हो थैनोबो गिनाय नाङो गाइस गाबनोबो ओंखारो आंनि सारद जादों फायनाय गाइस आं बेखौ मोनाल थैखासिगोन आं आरे हा गलाय जालायबाय गाइस आं बेखौ मोनाल थैखासिगोन गाइस नों बुंदोंमोन आंखौ बेकार होननानै आं एसां मोजां हाथा फानजालायनानै गारि लाज्लायदोंमोन आं आबाद माबा माबि न'नि मानसिफोर एसां रायजा होननानैनो तथापिबो गारि लाज्लायदोंमोन आं तथापिबो आंखौ हागारलांबाय नै गाइस बेनिखायनो हाथा फाननानै गारि लाज्लायदोंमोन आं उथिलांजोबनो हायो गाइस नै एसां हाथा फाननानै गारि लाज्लायदोंमोन आं थेवबो बे आंखौ हागारलांबाय गाइस नै एसां बुरियानो गाइस लिंलाजोबनो हायो एसां सिमांमोन खानैदो रं लाइफ ना माबा लाइफ बुङो बिदो हांजालायगोन उथिनानै सिमाङानो थाफानदों आरो बे दाहा मा जाजोबसै गाइस हिनजाव बहा मुनो गाइस दहाय जों गाबा दौना दा रियेलानो गाबना अखद जालायबाय गाइस नै नायनो हागोन बिथाङा गाबैनो दै जमा जाजोबलांबाय नै बाल्थिंसे माने जाबाय नै मक'बो जमासे कारनोखौ हाजालायो मगन मोदैखौनो गाइस नायनो हागोन मगन मोदैखौनो सुज्लायनोबो हायो एसां गुथार गोसोयै मोजां मोनदोंमोन आं बेखौ आंनि अननायखौ बुजियासैबोमोन नालाय खारबाय नालाय मोजां हौवा मोनबाय केटिएम थानायदो फोरनो आरो गिया